Good afternoon, everyone. दिनै सेंग्राफोरजों एसे ओंखारबोदों गामियाव। बोरो सावदो नायनोसै आं एसे भिडिअ बनायनो सावनायखौ लाबोलायबाय आङो। सावनो होनायखाय फैलायबाय आङो बोरो। गासिनो बेलागुर सावनो होनायखाय फैलायबाय आङो। जानुवारिखौ जाखानानै सावनो सानबाय आं सावनो सानदों। नायनो फैदोंमोन बोरो। सावला दसेथा निजाय नालाय बेफोर बुस्थुआ बेलागुर सावनो नागिर फैदों आङो। दैमाकुसियाव थांनांगौमोन ना नायनो थांला दिनै थांला दिनै थांनांगौ दिनैसो थांनांगौमोन दिनै दंमोन प्रग्राम मोजांनो बरिया थांना फैदों थौ थांबा थौ दानो थांनायाव दं आं मोजां माव खामानिया खम होगोन 9, 10, 11, 12, 13 गासिनो मिथिं बरियानो थौ गासिनो हाजो थिखिनायाव गाखोदों हाजो थौ गाखोदो थौरा थौ नैयावसो रा बारा गोजान नङा ससेल' हा बिनिफ्राय माथो बोरैबा गिथावना माथो नुयो माथो थौ मा गाखो थौ नों थौ थौरा ओइ थांनोसै गाखोना फैदो होलांबाय गिथावनालाय माथो जायगायालाय नों गाखोनो नै गाइस दै गसाग्राया नै दै टेंकिया गिबाय लांखेला गाखोनाया गिबाय नङालै मा जायगायाव मोनफैखोलै दिनैलाय गाया माथो नाहरनो हाया गिदिंनो नाङा आयौ बोरै थांनांगौ गायाव नाहरनो हायालै फेरिखौ नुबाय नामालै नै बा थांबाय फेरिखौ न आरो गुजु जाबा नंला गामिखौ नुहुरजोबनाय गाइसनि बेरे थांनाय ओरै उदालगुरि थांनाय लामा नैबे बिथिं थांनाय माने गिदिर नाङो गिथावना नाङो नैबे जों गामि सारिला नै वाव गिथावना नाङोलै माथो जायाखै गैलालै रिक्सलै बिरादनो वाव इमाजिं भिउसलै नै गाइस भिउआ सानाय भिउआ मजा भिउ गिदुं नाङो माथो ओइ मासि गाहायाव दंसैलाय गाइस नै मागोनि जोंना ड्रन शट फट लानांगौ बेलागुर बनायगासिनो मजानो बेलेग नुहुरगोन जोंनिफ्राय भिउआ नायगासिनो भिउ हाजोनि गाबनाय ख्रें नै माबाया बेबायदि खोनालायनाय खिनियावहाय वाव भिउआ ड्रन शट फट नामा नै लोगोफोर मागोनि बेलागुर बनायनाय नायफैलायबाय एसे बनायगासिनो सेंग्राफ्रा जोंनिया माथो दाबो जाया नामा आंथ' सावनाय होननायसो खारबोदों बनायब्रबनो होननानै सावनो होनाय माबासो गोदानसो रिपेयारिं खालामफिनबाय माथो बोरै जाखो इदिया खनसेबो बनायबा सफैदोंमोन नामा आं बै बनायबाय नोंसोरो बनायबा सफैलाय आं खोमसि डिजेया सोरनिबा डिजेया
Guys, नै न'खौ बरिया बनायबाय बेलागुरा मागोनि बेलागुरा मोसौ गुलियाव बांगालफोरनि बै थाग्राया बांगालफोरनि मोसौ गुलि साइसथ' आरो अखा सिरि सेसलै अखा हाबाथाय बेखौ मा जाबथायनोसै नामा बेखौ खायाखैबालाय बोरै जाबनो हानोलै खानांगोन ना सोग्रोदो ओरैनो सोग्रोदो ओरैनो सोगोन बिथिंबो दावखोबावनो मोननाय एसे दा दावखोनांला दानि नैयाव गाखोदोंमोन आरो गोजौआवनो बे पानि टेंकियावहाय गिथावना गोजौ गाखोबाथाय गाहायाव फैनो नाहरनो हायाखै आंथ' जाबथ्रायबाय नामा नैबे अखा सिरिगोन माथो बोनो हायालै अखा सिरिगोन माथो खान्दा जादों जों गोलाव नांबावगौमोन एसे नै बोरै नोंनालाय दामग्राया दामग्रा गैया दा माथो 15 Pro Max लानो होननाय बुंदोंमोन माथो अखार गैथ'ला आरो माथो लाबाय होननासो खोनादों माथो प्लेनिंआ बार माला होमबालाय नेक्स्ट इयारावसो नामा टारगेटआ इयाराव जागोनदां बेखौ बोखोगोन बायसिन दा जायालै खेला थेवबो गुसु जाद्रायो माथो बिदिनो मागो बारबानो जाबाय दा होनदा गासिनो सिगारेटआ नै सोजाना गारखो माबा गैला माथो गंसेबो गैयालै बेलागुर सिङावनो अर सायो नायदो बेलागुर सिङाव अर सायो नै या जाबथ्रायबायसो होमबा बरिया नांदो न'खौ खालाय बेलागुरलै फैनानै सेसलै